लाब जाया ड्राग्स जानानै सोर एमएलए जादों ड्राग्स जानानै सोर पुलिस अफिसार जादों ड्राग्स जानानै सोर डाक्टार जादों ड्राग्स जानानै सोर इन्जिनियार जादों रावबो जायाखै जादों होनोब्ला बिनि लिभारा बिनि किडनिका बिनि ब्रेना दंस जाजोबदों लस जादों होनोब्ला बिनि न'खरा हा हु फानदों बिनि बिमा बिफाजों नांलायनाय खमलायनाय न'खरा दंस जाजोबदों ओंखायनो ड्राग्स इउज खालामनायनि देहाया नस्थ जायो आरो बिनि न'खरा नस्थ जायो बिनि मान सन्मान जेबो थाया आरो बयनिफ्राय देरसिन नोंथांनि इउटुब चेनेल नायगिरि आं सेंग्रा सिख्लाखौ बुंनो सानदों जुदि सोरबा गभर्नमेन्ट साख्रि मावनो सानोना बे खनसे जुदि ड्राग्स जानानै जुदि खनसे जुदि सोरजोंबा बुलायनायाव जुदि बेहा थानायाव केस थायोना बे थैजासे साख्रि मोना दानि कलेजाव फरायनाय हायार सेकेन्डारि डिग्रियाव फरायबाय थानाय सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोआव लाखि नोंहा जुदि ड्राग्स जानानै जुदि पुलिसजों हमजाबा पुलिसनाव रेकर्ड थायोना बे थैजासे साख्रि मोननाय नंला देनां जुदि ड्राग्स गारनानैब्लाबो आं ड्राग्स जाला कलेज फरायनाय समावसो इउज खालामफ्लांदोंमोन होनब्लाबो जानाय नङा बेयो मानो होनबा मोनफ्रोमबो सरखारि साख्रि मावनायाव नोंनो गभर्नमेन्ट रिपर्ट नांगौ नोंनि थानानि रिपर्ट नांगौ इभेन नोङो जुदि नोङो बाहेरायाव साख्रि मावनो थाङोब्लाबो बा नों लेबार मावनो थाङोब्लाबो आजिखालि नोंनि थानानि रिपर्ट नांगौ नोंनि थानायाव जुदि रिपर्ट दङब्ला नोंहा ड्राग्स जानाय नोंहा मानसिजों बुलायनाय नोंहा सिखाव खावनाय नों थैजासे सरखारि साख्रि मोना आरो आजिखालि प्राइभेट साख्रिबो होआ दा ओंखायनो बयनिफ्राय गिदिरथार जोंनि सेंग्रा सिख्लाया बेखौ गोसोआव लाखि ड्राग्सआ मोदोमनि थाखाय खहा न'खरनि थाखाय खहा बाय बाहागिनि थाखाय खहा ओनसोलनि थाखाय खहा अब्ला बेखौ लानानै रावबो गिदिर मानसि जानाय गैया आरो नों जुदि खनसे पुलिस केस जायोब्ला थैजासे साख्रि मोना ओंखायनो बेखौ जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा मिथिया दा बिसोर गरमा गरमै ड्राग्स जानो हागौ नाथाय उननि जिउआ बिसोरनि थाखाय खैफोदाव बिसोरो सौग्रावगोन आरो खैफोदजों बिसोरो जुजिनो नांगोन दा ओंखायनो बे ड्राग्सखौ जोङो समाजनि साफ्रोम मोनफ्रोमबो संगठनानो जा आफादानो जा जों बेखौ हमथाथारनो नांगोन आरो आजिखालि बे ड्राग्सखौ सरकाराबो नाजादों नाथाय सरकारजों नाजाब्ला जाया पाब्लिकआबो गाव इनभल्भ जानो नांगोन आरो बेखौ जोङो ड्राग्स मुक्त बर' समाज ड्राग्स फ्रि बर' ससाइटि जों खालामथारनो नांगोन बबे खनानिफ्राय फैयो अबे सोर साप्लाइ होबाय थायो बेफोरखौ जों सब गाथेजोबना दोननो हानांगोन नङाबा जोंनि सुबुं सम्पद जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि जिउआ उन समाव मोजां जानाय नङा आं सानो बेखौ दा सारनिसिम बेखिनि टाइम होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो आंनि चेनेलनि नायगिरि रायजो राजाफ्रा माने सारनिफ्राय जा बुस्थुखौ मोनथिनो लुबैदोंमोन एसेबाबो सारा गुवारै फोरमायना हरबाय सारनिसिम गोजोननाय थाबाय सार थेंक इउ नोंथांनिसिमबो गोजोननाय थाबाय